भारत हाकतरनि गाना फादार हाकतरनि लुकुरगनि हालक हामिया अंगै तंफानो भारत हाकतरनि रांथंनो थामगै करनानि मलबो कराक अंगै बाजाजक मोदे हाफां तै बाइसे बुखागो हेनके लुकुरगनो फेमलगै शाकनि बदलनो सिमिनो हामसारवै तंगो हायुंनि गोबांमा हाकतरनो ताबुक रां बियाल नुकजाक तंगो श्रीलंकाव कायसा पावरुटिनि दाम खक बा राते पाकिस्तानो हनके रां काटिनानि बागै आरोनि रांथं मन्त्री लुकुरगनो चाता नंदि हिनै कक्लाम शाखा फियाबा मन्त्री बख्र नरेन्द्र मोदीनि हापांबाय नायकल जागै भारत हाकतर हिनके खक थामची रां रिखेनो अकपुंगै माइचाइ मानो भारत हानि लुकुरग कोरोनानो थामुगैनो 140 कोटी लुकुरगनो कोरोना वैक्सीन रिरिवै लुकुरगनो कटा लांमा रिनानि बिसिंतैनो हाकतरनि रां थंनो तिसावै तनिखा नरेन्द्र मोदी चीनो जेफ्रु थुरुक बसनि लुकुरग चबै सातक जाखा पाकिस्तानो हनके अनार किलिंनि मुंगै नुकुमनि बोरि बोसारगनो बोथार जाखा भारत हावा हनके बेबाग बसनि लुकुरगनो मानथाइरिवै तंकचांनि बिसिंतै तनिउ ते हाकतरनि बोरि बोसारगनि बागै गोबांमा नांमानि चुबाचु ते सेब साबरिवै बसकांगो थांनानि लामा सोनारिवै तंगो मोदी हापां राहुल गांधी ममता बेनार्जी मानि सरकारनि सिमि चेंगै सुदीप राय बर्मन सं कक नारक फ्रु बीजेपी हापांनि बागै गोबांमा कक हिलसामुंनि बिसिंतै हामिया कक साव फियाबा आमनि कक फिरक मुं रिया मोदी हापां यां बुखागो आमेरिकानि सिमि चेंगै इटालीनि हाकतर फारो मोदीनि कक नारकमा खोनाना बागैनो बोखा मोथांगै नासिंलायो 2014 बिसिगो यागुलो अ हाकतरनि लुकुरगनि लांमा जासामुं मानि दंगो हापांनि अमाहाय सामुं काहामनो ब मकल फियक जाकफानो नायावै आतका तक हाय कक काइसानो सावै साकनि बदलनो काहाम सनानाय नायो केबनाय बदल रक हाकतरनि लुकुरगनि हामक्रानि बागै मोदी हापां गोबांमा सामुं बुतांनि बिसिंतै साइतगै तंगो केबंनाय रकनि ककनो खुनजो कान्याखाय तामनि हिनके लुकु हामक्राय सामुं सिमि खायनानि फायो मोदी हापां बिउ रिपोर्ट कखरा